हेल' लोगोफोर, नै डिमाकुसि ओनसोलाव आबसुआ DID लिटिल मास्टाराव जितिना फैनाय बिथां नबजितखौ बरायनाय नायलांबाय थादो लोगोफोर। नै लोगोफोर, दामनाय देनायजों लोगोसे गाजा गोमजा जोबोर मोजाङैनो बरायदो, नायलांबाय थादो लोगोफोर। नै बिथाङानो नबजित नार्जारिया, नायलांबाय थादो लोगोफोर। बिथांखौ फुल मालाजों लोगोसे आर'नाइजों जिबायदि मोजाङै बरायदोंना लोगोफोर। नै दायो बेवहाय बर' फरायसाजों लोगोसे गोबां आफादफोरजों लोगोसे ज' बयबो बरायगासिनो दङ, नायलांबाय थादो। हेल' लोगोफोर, आंनि नायगिरि नोंथांमोन, भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों? अन्नानै लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनो दाबाव। बाय बाय।